दिनै मोनसे खोथाखौ लकेल लेभेलफ्राव ग्रासरुट लेभेलफ्राव नोजोर होयोबा नुनो मोनो जे दिनै सोर लाय होखो सोर सुबिदा होखो BJP निफ्राय बोलेर' स्कर्पिय' गंनै गंथाम लानानै गामि गामि हाबगासिनो दं फैसानि प्रलोभन लब देखायनानै बिथांमोना जोंनि थाखानाय रिजनेल पलिटिकेल पार्टिनि भटार्सफोरखौ लांनो नागिरदों सानै साथामसो गामियाव थानाय ओरैनो बिदा हिसाबै रायज्लायहरनाय बा सोरनिबा थ्रुयै कानेक्सन जानाय बेफोरखौनो गारियाव गाखोफानो लेंलाबायदों साननो गोनां बाथ्रा जोबोद साननो गोनां बाथ्रा बेनि सिगां नैबे खोथाखौ आं बुंग्रोगोन जे दिनै इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारी आदाया निर्मल कुमार ब्रह्म बिथां सारा बाइ इलेक्शनाव 1.5 बोसोरनि MLA जानो थांबाय नङा होमबा MLA जाबाय बेवहाय देरहाखांनायनि उनावबो खौसेथिनि हांख्रायनायखौ बिथाङा नागाराखै आङो बिथांखौ साबायखर होयो आरो राजु नार्जारीनि जाय लिडारशिप क्वालिटी आं बेखौबो खर' गंग्लाय मानियो बिथांखौ आङो मानियो थिगैनो दङ नाथाय दिनै हाग्रामा महिलारि सारनिफ्रायबो रायज्लायदों खौसेथिखौ बिबो हास्थायदों फैबाय थानाय इयुनाव बेखौ आङो नेक्स्ट भिडिअआव हैगोन माखासे गोनां खोथा मोननो हागौ जे खौसेथिनि सायाव माबादि मोननैबो रिजनेल पार्टिया प्रिपारेसन जादों बेखौ दा अब्ला नोंथांमोना मा सानो आरो राजु नार्जारीया जे खौसेथिनि गारांखौ बोगासिनो दं दाबो खौसेथि जानायखौ हास्थायगासिनो दं रिजनेल पलिटिकेल पार्टिफोरखौ बेखौ आङो प्रुफजों लोगोसेयैनो थांगासिनो दं दा नैबे खोथायासो दिनै रायजो राजाफ्रा एथ' मानो अनसायनाय नेशनेल पार्टी BJPखौ नोंनि गांनाय उखैनायखौ नायाथ' बिसोर कब्जाखौल' नागिरो कब्जा खालामनो होनबाथाय खोथायानो गैला सोर लायहोखो सोर इन्सपायार खालामगासिनो दं BJPनि फारसे जोंनि मजबुत गुनो रोङै रिजनेल पार्टियाव थाबथानानै थानाय रायजो राजाफोरखौ सोर गुदुं खालामनो नाजागासिनो दं गामि गामि दिनै बोलेर' स्कर्पिय' लानानै मानो हाबदावगासिनो दं फैसानि लब देखायनानै मानो जोंनि गेजेराव खुन्थिया बादि गोराखौ गुरुं खालामगासिनो मारै लाय मोनखो माबोरै लाय मोनखो ना रिजनेल पलिटिकेल पार्टिसफ्रा होसोनांगौ ना नायनानै थानांगौ ना जुजिनांगौ भारत संबिधाननि होखानाय अधिकार बायदियै दारायनो मोनो फ्रियै थांनो मोनो इलेक्शन प्रचार खालामनो मोनो गेलेनो मोनो बेवहाय अबजेक्शन गैया नों इन्डिपेन्डेन्ट गेलेयो ना सोरजों क'लिशन गेलेयो नाथाय जे नैबे जे मोनसे मुहुर्त समाव दा इलेक्शन आगन्तुक 2025 खौ लक्ष्य नोजोर बोनानै थांखि खालामनानै जाबादि खामानि मावदों BJP निफ्राय नेशनेल पार्टीनिफ्राय गामि गामि हाबै हाबै रायजो राजानाव मटर गारि लानानै थाखा फैसा लानानै मा खालामनांगौ बेथ' एसे उसुबिदा नोंनि खना खनला जायगायाव थानाय गांनाय उखैनायखौ नेशनेल पार्टीया सुफुङा रिजनेल पार्टीयासो सुफुंगोन लोगोसे जायफोरा पलिटिकेल पार्टीजों एसे एनै डाइरेक्टलि अर इनडाइरेक्टलि थोंजोङै एबा खेंसालियै नांथाबनानै थाबाय माहाजोनखाखौथ' बुंनांगौ गैया जेरावखि थाया दा था मोनजा दा मोनजा बिस्रा मालाय फैसाजों सोलिनानै सोलिलांनो हाखायो जेखिजाया नाथाय गोरिब श्रेणिनि सुबुंफोर नों आं जों बादि जायफोरा मालाबा नांगौ थाइसे थाइनै सहाय मोनबोबाय हेल्प मोनबोबाय नांगौ समाव हाबा हुखा खुंनाय माबा मोनसे सेलिब्रेशन खुंनाय नांगौ समाव पलिटिकेल पार्टीजों सिथाबनानै थानाय जेखि पलिटिकेल पार्टी जाया रिजनेल पलिटिकेल पार्टीजों सिथाबनानै थानायाव लाब दं आं बेखौ गेरेन्टि होनो हायो लाब दं एसेबाबो लाब दं पार्सनेलि बे जौगानाय देरगावनाया बे गावबागाव सालाकनि सायाव बा लामा मोननायनि सायाव बा कर्म खालामनायनि सायाव जाहैबाय नों मोजां मथ' ओंखारथारनानै खामानि मावोबा माबा मोनसे गभर्नमेन्टफोर फैयोबा बेथ' आलदा खोथा गावबागाव बे जाखायो नाथाय जेनेरेल नों आं पाब्लिकफ्राबो लाब दं गोबां सहाय मोनबोयो नुबोबाय मोनदांबोबायबो बे रायजो राजाफोर नाथाय नैबे गारि लायै लायै हाबनायखौ नोंथांमोना मा लुबैयो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर
दा अब्ला राजु नार्जारी सार बुंनायखौ नोंथांमोना नायलांदो। जोंखौ आशीर्बाद होदोंमोन जोंनि आसामनि कर्मयोगी चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा। गतिके बिथांनोबो आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों आरो हामलायनाय जासिहरदों। आङो सिगांनो बुंदों जे जोंनि BPF हान्जाया सिडली समस्तियाव देरहानो थाखाय बिथांमोना गेलेयाखै। बिथांमोना गेलेदों गावसोरनि केडारफोरखौ आरो वार्कारफोरखौ आरो भटारफोरखौ हमथानो थाखाय। दिनैहाय बिथांमोना मोजां गेलेदों BPFआबो। गतिके BPFनोबो आं गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरबाय। बिथांमोना गोसो बायनाङा, राजखान्थियाव जेननाय देरहानाया थायो। गतिके जेनदों होननानै गोसो बायनांगौ बेहाय BPFआ जेबो गैया। इयुनावबो बिथांमोना इलेक्सन गेलेलांनांगोन आरो जोङो जिहेतु UPPL आरो BPFनि गेजेराव सावरायलायनाया सोलिगासिनो दङ। इयुनावबो जों सावरायलांबाय थानांगोन। जों बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफोरनि मोजांनि थाखाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलखौ जोङो मोनसे जौगाखां ओनसोल होननानै दिखांनायनि खाथिराव आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव अराय गोजोन गायसननायनि थाखाय जों BPF आरो UPPL बे मोननै हान्जाया जेब्लायबो जों खामानि मावलांनांगोन। गतिके बिथांमोनाबो जोबोद मोजाङै गेलेदों। बेनि थाखायनो बिथांमोननिसिमबो गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरदों। आदा सुद्द बसुमतारीनिसिमबो आङो गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरदों। जोंहा हाग्रामा महिलारी सारनोबो गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरदों। बिथांमोना जे थांखिखौ लानानै इलेक्सनखौ गेलेदोंमोन, जे गावसोरनि भटार आरो वार्कारखौ हमथानो थाखाय, बेखौ बिसोरो हमथानो हादों होननानै आं सानो। स' नोंथांमोना नुनो मोनबाय। थेंक इउ फर वाचिं। लाभ इउ।